खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 1 डिसेम्बर 2022 बारायजायो बिस्थिबार, बे दाननि गिबि खालार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। आसामाव फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां सफैदों। आसामाव फरायसाफोरनो दानफ्रोमबो रां होनाय जागोन। आसामनि पोस्ट ग्रेजुएट फरायबाय थानाय फरायसा आरो फरायसुलिफोरनो दानफ्रोमबो 1000 रांखौ होनाय जागोन आरो बे रांजों फरायसाफोरा फरायनायाव हेफाजाब मोनगोन। लोगोसे बे बिथांखिखौ थाबैनो फोसावनाय जागोन होननानै आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मैयाहाय बे बाथ्राखौ रोखा फोसावनानै होदों। btrआव बन्द फोसावदों। बड'लेण्ड सोमावसारनि गिबिसिन मुंख्लं जानाय सुजित नार्जारी बिथांनि आंगो बिफा मंगलसिं नार्जारी बिथांनि रुंसारि जानायनि थाखाय दिनै बेलासिनि 1 रिंगानिफ्राय गासै btrनि मावख' अफिसफोरखौ btr सोरखारा बन्द फोसावनाय जादों। मोनसे सोमोनांथाव जाथाया सोराङाव फैदों। कर्नाटका रायजोनि सिङाव थानाय बागालकोटेनि HSK हस्पिटालाव सासे एसे खर' गाज्रि सुबुंनिफ्राय अपारेशन खालामनानै बिनि उदै सिंनिफ्राय 187 फैसा खुस्राखौ डक्टरा बख'नो हादों। बे खर' गाज्रि सुबुंनि मुङा जाबाय दयाम्पा हारिजान, 58 बोसोर बैसोनि। हारिजाना फैसा खुस्रा मोननायखौ गावबो गोसोआव गैयामोन। उनाव उदै साबाय थानायावसो न'खरनि मानसिफोरा डक्टरनाव लांनायाव डक्टर नायनायावसो जाथाया सोराङाव फैदों। रिपर्टनि बायदिब्ला हारिजाना 5 रांखौ गर 52 मोनदों, 2 रांखौ गर 50 मोनदों आरो 1 रांखौ गर 80 मोनदों। गासै 1.2 किल'ग्रामनि फैसा खुस्राखौ मन'दोंमोन। बिसाइख'थिया सोलिगासिनो दङ। गुजरात रायजोनि गं 19 जिल्लाफोरनि मोन 89 मासिफोराव गिबि खोलोबनि बिसायख'थिनि भट थुनाया सोलिगासिनो दङ। मख'नो गोनांदि थांनाय 27 बोसोरनिफ्रायनो गुजरातआव BJP हानजाया सोरखार सालायबोगासिनो दङ। बे खेबनि बिधान सभानि बिसायख'थियाव कंग्रेस हानजा आरो आम आदमी पार्टीआ BJP हानजाखौ चेलेन्ज खालामदों। मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जादों। बे गिख्रंथाव लामानि जाब्रबथायजों सानै आइजोआ जायगायावनो जिउ गोमादों। तेलेंगाना रायजोनि करीमनगर जिल्लानि सिङाव थानाय मानाकन्दुर गामियाव गंसे सोरखारि बासजों सौजानानै जाब्रबथाय जानानै सानै आइजोफोरा जायगायावनो जिउ गोमादों। आइजो सानैया जेब्ला गावसानि न'खराव थांगासिनो दंमोन अब्लानो लामा ससेयाव बे जाथाया जादों। थैनाय सानै आइजोनि मुंखौ खौरां मख'नाय जायाखै। दा बे जाथायखौ लानानै तेलेंगाना पुलिसआ गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों एसेनोसै जै बर' हारिनि। आरो जाय बिथांमोना साबस्क्राइब खालामगासिनो दं बिथांमोना खालामबानो जाबाय, जाहाथे जोंनि गोसोआ बोलो मोनो।